आसाम सांस्कृतिक महासंग्राम उदालगुरि समष्टि थाखोनि बादायलायनाय हाबाफारिया दिनै जोबथा सान। हरिसिंगा डॉ भूपेन हाजरिका रंगमंचआव 16 आरो 17 डिसेम्बर अक्ट' साननैनि हाबाफारिजों खुंजानाय उदालगुरि समष्टिनि बे आसाम सांस्कृतिक महासंग्राम हाबाफारियाव गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु आयदायाव खननाय मोसानाय बिथिङाव रोंगौथि गोनां बादायारिफोरखौ सायख'गिरि रन्जित नार्जारी, थानेश्वर बर' आरो लमेन्द्र बर' बिथांमोननि सायख'नायनि गेजेरजों सिनायनो हानाय जादों होनना हरिसिंगा ब्लकनि अफिसार बिथां निरन्जय मुसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनो फोरमायथियो। जोबथा हाबाफारियाव देरहासार बादायारिफोरनो ट्रफी होनाय जायो लोगोसे सार्टिफिकेट आरो रां बान्थाखौ प्रसेसनि गेजेरजों आसाम सरकारा थाबैनो मोनहोगोन होननानै बिथाङा फोरमायबावो। बे हाबाफारिया जोङो LAC लेभेल आरो बे हाबाफारिया जोंनि 69 नं उदालगुरि STLEC आवहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो गिबियावनो आङो अनारेबल चिफ मिनिस्टार अफ आसाम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावो। बिथांनि जेनाखि सिमां, बिथांनि जेनाखि साननाय, बे साननाया जाहैबाय जोंनि गामि ओनसोलाव थानाय हौवासा हिन्जावसा माने जिखिनि कालचारेल लाइनाव इन्टारेस्ट गोनां बिसोरनि टेलेन्टखौ बोरै बोखांनो हायो बे साननानै बे सांस्कृतिक महासंग्राम प्रग्रामखौ लानाय जादों आरो बेबायदिनो BCDC लेभेलाव जोंहाय मोनफ्रोमबो BCDC आव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो BCDC नि जेनाखि बादायलायनाय बे बादायलायनायाव जायफोर देरहासार जानो हादों बे बिथांमोनाहाय मैयानिफ्राय जों लानाय बे उदालगुरि LAC नि जेनाखि कम्पिटिसन बे कम्पिटिसनाव मैयानिफ्राय बाहागो लाफैदों आरो मैयाहाय जोंहाय 16 डिसेम्बर 2023 आरो बे डक्टर भूपेन हाजरिका रंगमंच रबि कछारी मिनि स्टेडियामाव थानाय हरिसिंगानि दा बेवहाय जोंहा मैया सिंगिं कम्पिटिसन जादोंमोन। दा बेवहाय जोंहा सिंगिं कम्पिटिसना जोंना मोजां जानानै थांबाय। जिहेतु सिंगिंआव जोंना मोनब्रै केटागरि दङ। बे जाबाय ज्योति संगीत, मोनसेया जाहैबाय भूपेन्द्र संगीत, मोनसेया जाहैबाय विष्णु राभा संगीत आरो मोनसेया जाहैबाय रबीन्द्र संगीत आरो बेनिनो एज ग्रुप होदों जे 12 निफ्राय 18 बोसोर बैसोनि जायनाखि हौवासा हिन्जावसा बिसोरो बादायनो हागोन आरो 19 निफ्राय 24 बोसोरनि मोनसे एज केटागरि होदों आरो 25 निफ्राय 34 बोसोरनि मोनसे एज केटागरि होदों। बेबायदियै जोङो जोंनिहाय माने मैया जोङो जाजफोरनि हेफाजाबाव आरो जोंनि मिउजिशियानफोरनि हेफाजाबाव जों मैयाहाय देरहासार गथ'फोरखौ जों बासिनानै मोननो हाबाय। खुब मोजां रोजाबदों, खुब मोजां बाहागो लादों आरो गासै नायग्रा बिथांमोनहाबो बाख्नायनाय मोन्दों आरो दिनैहाय जोंहा 17 डिसेम्बर दिनैहाय जोंहा मोसानाय बादायलायनाय आरो बे मोसानाय बादायलायनाया जोंहा दिनै बिहु डान्स आरो इथनिक डान्स जोंनि जायनाखि माखासे जायफ्रा बिहुजों सोमोन्दो गैया जेरै ट्राइबेल मानसिफोर, बागानाव थानाय मानसिफोर, जोंहा माखासे हारिनि मानसिफोर दं, बिथांमोननि थाखाय इथनिक डान्सखौ होनाय जादों। दा जोङो बिहु डान्सखौबो जों दिनै मोजां खुंफुंनो हाबाय। जाज बिथांमोननि बासिनायजों जोङो जोंनि बिहुनि पार्टिसिपेटफोरखौबो जों बासिनो हाबाय आरो उइनारखौबो जों मोनबाय आरो जोङो इथनिक डान्सआवबो जों मोनथामखौ जोंनि LAC आवहाय जोङो देरहासार मोनथामखौ जों बासिनो हाबाय। दा LAC लेभेलाव जायफोर बिथांमोना देरहासार जादों बिथांमोनाहाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव बादायहैगोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायफ्रा देरहासार जागोन बे बिथांमोनाहाय आरो स्टेट लेभेलाव बिसोर कम्पिटिसन खालामहैगोन। दा बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो गभर्नमेन्ट अफ आसामखौ रोजा साबायखर बावो। दा इयुनावबो जाहाथे बेबायदि हाबाफारिखौ लायो, जोंनि खना खनला थानाय, जोंनि गामि ओनसोलाव थानाय बा नोगोराव थानाय जायफोर रोजाबनाय, दामनाय देनाय, मोसानाय बेवहाय जायफ्रा गोसो गुदुं गथ'फोर दं, जायहा इन्टारेस्ट दं, बे टेलेन्टखौ जाहाथे जों बोखांलांनो हायो आरो जोंनि गथ' गथायखौ जों जोंनि कालचारेल लाइनावहाय जों बोखांनानै लांनो हायो आरो फिसा इयुनावहाय गावसोरनि थांनानै थानायनि लामाखौ जाहाथे मोजां बानायना लानो हायो आं बेखौ मिजिंथिदों आरो बेखिनियावनो आङो गभर्नमेन्ट अफ आसामखौ आरो खेबसेबाव रोजा साबायखर बावो आरो मानगोनां जोंनि उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि डाक्टर सारनेक सिं सार बिथांनि गोख्रों दैदेननाय आरो बिथांनि गाइडेन्सआव जों BCDC लेभेलखौ मोजां खुंफुंनो हाबाय आरो जों LAC लेभेलखौबो जों मोजां खुंफुंनो हाबाय। बेखायनो आं गासै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन उदालगुरिखौबो आङो थेंकिउ होयो आरो गासै जोंनि ब्लक लेभेलनि जिमानखिनि जोंनि कर्मकर्ता साख्रि मावग्रा बिथांमोनखौ आं रोजा साबायखर बावो आरो बे LAC लेभेल कमिटिनि गासै
बिथांमोनहाबो गासै कमिटि मेम्बारफ्रा गोख्रों नाजाथाबनायाव जों दिनै LAC लेभेलनि साननै हाबाफारिखौ फोजोबनो हाबाय आरो BCDC ओनसोलावहाय खुब खस्थ'नि गेजेरजों BCDC चेयारमेनफोर आरो बिथांनि जायनाखि BCDC लेभेलनि खामानि मावग्राफोर बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामनानै गामि ओनसोलनिफ्राय देरहासार बादायारिफोरखौ बोखांनो हाबाय आरो बे बादायारिफ्रा दिनै जोंनि LAC लेभेलाव बादायफैनानै बिसोरबो देरहासार जानो हाबाय मिजिंथिदों गासै देरहासार जानाय मोसागिरि रोजाबगिरिफ्रा बिसोरोहाय माने डिस्ट्रिक्ट लेभेलाव मोजां बाहागो लाहैगोन आरो गावसिनि टेलेन्टखौ देखायहैगोन आरो स्टेट लेभेलावबो जाहाथे बिसोर बाहागो लानो खाबु मोनो आं बेखिनिखौ मिजिंथिनानै बेखौनो फोरमायनाय जाबाय गोजोन्थों A very good message to all that at Udalguri town a course on hotel and hospitality management in the name of Northeast Institute for Hotel and Hospitality Management NEIHHM affiliated under Simanta Sankardev University is introducing 1-year certificate course and 2-year diploma course in hotel and hospitality management. So hurry up for admission for the year 2024-25 which is going on, and for further queries can contact 99572 93454 and 739955 9426.